Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे भिडिअआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ आङो न'आव दङ दा। आब'मोना आलासि जानो लिंहरदोंना। न'आव फैलायबाय। न'आव माने दा दसे हाबथ'दो जोंखौ आब'आ लिंहरदों नालाय गावसिनाव आलासि जानो आब'मोनाव थांगोन दा। ओमफ्राय दा सासेया गेस लायनांगौ नालाय गोबाव जागोन होनबा जोंखौ ओरैनो आइमोननियाव दोनफैग्रोदो होननायखाय बे दोनफैग्रोदों दा गेस लाना फैनानै ओरै जोंखौ लाना थांसिगोन। आब'मोनाव फैबाय। फैया बिसोरो? गोलैगोन आब' आंनि फिसाजोआबो फैबाय नै बिनानावा। आंनि फार्स्ट भिडिअ नुखादोंमोन माने होखादोंमोन आङो। आंनि फार्स्ट भिडिअ नायनायफोरा बुलायनाङा दे। बिसोर सानैयाथ' खालि बाबुआ उन्दुदोंमोन दासो सिखारबाय नै। ओंखाम जाथ'वाखै बाबुआ जागोन ना मागोनथाय दौनाय नायनांसिगोन एसे। बर' मानसिना जौ लोङाबाथ' जाथारा। बिसोरो एसे लोंबाय थादों गुमैमोन जोंहानि मिस्टार बिसोरो एसे खाथिनिबो दं। मा लाखो बे? गार! मा? ना साबसिन जाबाय ना दिनै ओंखारबाय थाबाय आं होनबाय थायो आंखौ सनाखौनो गाना माथो ओमफ्राय मा सना दावराव जायो होननानै। मालाबा समफ्राव गाननांगौफ्राव गाननो लुगैयो। सोरबाखि सनाखौनो गांग्राफोराव गानबाय थानांगौ। गानजानायफोरावसो गानबाय दा ओरैनोलाय मा सना गानबाय थानो। बे मालाबा बायोना बेखौनो मा ओमफ्राय गानाबो माथो होननानो। नोंसोर मा मिथिनो होनो आं हिजाब देलायनायखौ होनो नोंसोर मालाय माबा जाखांलायबाय जोंहा दसे लामायाव बेरायहैनोसै। जोंहाथ' जाबाय आमाइ फिसाजो आंजों जाग्रोबाय बिसोर जायाखै रायलायबाय थादों नुखैयाखैनो बिसोरो। ओमफ्राय नै जोंहा ओंखाम जाखांनानै दसे लामायाव ओंखारबोफिनबाय ओरैनो बेरायनो होनना थांनोबो टाइम जाबायना जोमग्रा लाखालायबाय आंहाथ'। दहायनो खालामदों भिडिअबो खालाम। ओमफ्राय दा नै बयबो जाखांजोबना दसे जिरायबाय रायलायलायबाय ओमफ्राय नै जोंना बाबुआ बिदि जायगा गुवार मोनबाथाय जा मोजां मोनो गेलेनो। ओरै फैबाथाय बिराद मोजां मोनो बियो माने न'आवहाय बारा जायगा गुवाराव गेलेनो मोनाना। ओमफ्राय दा जोंबो थांबाय थानोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय।